बिसारगौथिनि दावराव दावसिखौ नोंथांमोना नुनो मोनखादों मैयायो जे धिकाजुलि समष्टिनिफ्राय मोननै पार्टिनि गेजेराव दावराव दावसि होसोलायनाय बुलायनाय बेफोरबायदि थासारि धिकाजुलि समष्टिनिफ्राय बिजेपिनि लोगोसे बेजों उदां बिजाथि अनसुमा बसुमतारी आदानि पार्टी बै मोननै पार्टिनि गेजेराव दावराव दावसि खालामनायखौ नुनो मोनखादों नोंथांमोना भिडिअखौ नायलां बेनि उनाव आं फंनैसो बुंगासिनो दङ আজি ইমান 10 বছর হই পেলাই মন্ত্রী হই পেলাই আজিলৈ অশোক সিংহৰ ডাঙৰীয়াই আজিলৈ মানে এসেম্বলি আসাম এসেম্বলি এদিনেও খোৱা নাই কেলে খুব পৰা আমাৰ বড়ো জাতিৰ কাৰণে আমাৰ বড়ো সকলে ভোট দি জয়যুক্ত কৰিছে 10 বছৰ সেটা ই কি খুব পৰা নাই ওইটি কাৰণে আমি বিয়া পাইছো सोरखौबा रायनानै सोरखौबा होसोनानै दिनैनि समाव सोर सोरखौ थोंजों खालामनो हायो दा राजनितिकनि बेलायाव बेफोरबायदि दावराव दावसि खालामबा गावबा गावनि गेजेरावनो राजखान्थिनि बिजाथिफोरा न' डाउट जोंनो मोजां राजखान्थिनि बिजाथि नांगौ जाय ओनसोलनि खामानि मावो हारिनि खामानि मावो जायगानि खामानि मावो जायगाखौ जौगाहोयो दा बिदि होनानै जोङो मोजां खुगायैबोथ' जों बुजायनो हायो नाथाय बेफोरबायदि जों जुदि बुदलायोबा जों जुदि बेफोरबायदि दावराव दावसि खालामोब्ला बै राजखान्थि माबानि इलेक्सन जोबनायनि उनाव बिसारगुथि जोबनायनि उनाव बे पार्सनेल जानानै थायो बेनिखायनो बेफोरबायदि खालामनानै गावबा गावनि पार्सनेल जेंनाखौ बांहोना लानाय बायदि जायो बेनिखायनो राजखान्थिनि बेलायाव बा राजखान्थिया रावनिबो पार्सनेल सम्पति नङा दिनै दङ गाबोन गैया सोरबा दिनै बेयाव दङ सोरबा गुबुन हानजायाव गाबोन थांफिनगोन दा राजखान्थिनि बेलायाव बेफोरबायदि सानैसो मानसि बा सानैसो आखु होनजायो बेफोरबायदि मानसि नुजायो जे राजखान्थि दोलोखौ खायसेया गारनानै थाङो खायसेया मोजांबाबो गाज्रिबाबो बे राजखान्थिनियाव जोबथासिम थायो अरायसम थायो जाय राजखान्थियाव दङमोन बे राजखान्थिखौ गारना थांनाय बेलायाव मोनसे खोथा थायो मा खोथा बे राजखान्थिया हारिनि थाखाय जाथिनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै बेखौ साननानै खायसेया गारनानै थाङो नाथाय खायसेया थाङो गावनि मुलाम्फानि थाखाय दा बैफोरबायदि गावनि मुलाम्फानि थाखाय थांनाय सुबुङा खिन्थु बहुत डेन्जार मानसि बेखौ माब्लाबा फोथायथावा दा जियानो जाया मानो
जोङो बुदलायनानै नांज्लायनानै सोरखौबा धमकी होनानै बबेनिबा अफिस खावनानै जों गावनिनो खहा बेफोरबायदि जुदि खालामोब्ला थ' जियानो जा माने बेफोरबायदि बुदलायनानै बेफोरबायदि गाज्रि सोदोब बाहायनानै बेफोरबायदि नांज्लायना खमज्लायनानै इलेक्सननि जोबनायनि उनाव बा बिसायख'थिया जोबनायनि उनाव देरहानायाथ' देरहाबाय जाय देरहायो नाथाय जोङो बेफोरबायदि खालामनानै लानानै गावनि गामियावनो गावजों गाव सुथुरखौ बांहोनानै लायो आरो बै सुथुरा अरायसम फेस जानानै थानो गोनां जायो बेनिखायनो बेफोरबायदि नांज्लाय खमज्लाय खालामनानै गावनि जिउखौ गावनि न'खरखौ खैफोदाव लाबोनानै जेबो मुलाम्फा गैया राजखान्थि न' डाउट राजखान्थिनि बेलायाव जोंनो मोजां बिजाथि नांगौ जाय बिजाथिया आं बुंखादों हारिनि समाजनि मोजां खामानि मावनो हायो बे बिजाथिखौ नांगौ दा बिदि होनानै जोङो बुदलायनानै सोरखौबा दं होननानै रावखौबो जोङो थोंजों खालामनो हाया बेनिखायनो राजखान्थिनि बेलायाव मोजाङै गेले बयखौबो मोजां आब्रुथि गोनां सोदोमस्रि गोनां थासारियाव लाबोनो नाजा अब्लासो जोंनि समाजा जौगागोन समाजा गेरेमसा हारि दानायाव हेफाजाब होगोन नाथाय जोङो बुदलाय खुदलाय खालामनानै दिनैनि समाव मिथिखागौ नोंथांमोना भारतआ दिनै भारतनि संबिजिर बायदियै बयहाबो मोन्थाय दङ गेलेनायनि आंबो मोन्थाय दङ नोंहाबो मोन्थाय दङ नोंथांनि भटआबो मोन्थाय दङ नोंथाङा होनायनि नोंथांनि गोसो बायदि होनो हायो जायनो होनो खुसि बा जायनो होनो गोसो स' जियानो जाया मानो बेफोरबायदि बुदलाय सुदलाय खालामनानै दिनैनि समाव राजखान्थि गेलेनानै जेबो मुलाम्फा गैया दा बुदलाय सुदलाया बांसिन जायो मा जोंनि ग्राउन्ड लेभेलनि सुबुंफोरनि गेजेरावसो दा बेफोरबायदि ग्राउन्ड लेभेलनि सुबुंफोरा जुदि बुदलाय खुदलाय खालामनानै गावनि सुथुरखौ बांहोनायनिख्रुइ बेनिख्रुइबो जेबो जाया गावनि सुथुरखौ गामियाव बा गावनि ओनसोलाव बांहोनोसो खोथा बेफोरबायदि खालामनाया जियानो जाया मानो मोजां बिजाथिखौ नोंथांमोना सायख' जाहाथे हारि आरो समाजनि मोजां खामानि जायो लोगोसे जाखांफुनाय लाइमोन फंबायमोननि सोलोंथाइ बिथिङावबो जौगायो बेनि थाखायबो खामानि मावनो हायो बेफोरबायदिखौ सायख'नाय जाबाय नोंथांनि गोसो नोंथांमोना जेराव होयो दाउट आंहा बुंलाङा जेबो गैया बाय बाय जय बर' हारिनि